UPPL नि बै अरुणोदय मोनजाग्राफोरा बिसोरखौहाय UPPL नि माखासे लिडारफोरा BPF नि बिजनेस अफिसाव थांनो नाङा बा KYC खौ जमा हैनो नाङा होननानै बिथांमोना बादा होदोंमोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा गोबां आइजोफ्रानो अरुणोदयखौ मोननो हायाखै। दा बे अरुणोदयखौ मोननो हायैखौ लानानै BPF नि दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना नायनो गोनांथार बा खोनासंलांदो। गिबियाव आङो इउटुबारखौ हामबाय होनदों जोंनि मिनिया भाई आरो निशान भाई जायनि निसिमा ब्लग UPPL नि युथ विंस नि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना जोंनि BPF नि सायावहाय बिथांमोना माखासे नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ दिनैहाय एसे उगुल थुगुल खालामदों जे BPF मा अरुणोदयखौ दाननानै होदों बेबायदि बाथ्राखौ बिथांमोना मिडियानि गेजेरजों बा इउटुबारफोरनि गेजेरजों फोसावदों। दा बिनि सायाव आं क्लियारफिकेसन होनो नागिरदों जोंनि निसिमा ब्लग BPF नि आफादगिरि जानानै 3.0 जितु अरुणोदय बे 3.0 अरुणोदय फैनायनि सिगां मोनसे 2.0 जितु अरुणोदय बेखौहाय फोजोबनायनि मोनसे निर्देश फैदोंमोन। बेखौ फोजोबनायनि उनाव 3.0 अरुणोदया फैदों। दा बेवहाय बे 3.0 अरुणोदयखौ लागु खालामनायावहाय जे रायजो राजाफोरनो गोदानै अरुणोदय होनाय आरो पुरानाखौ जितु KYC लानानै बे 3.0 खौ होनाय बिनि मोनसे कमिटि डिस्ट्रिक्ट लेभेल मोनसे कमिटि दङ DLC होननानै बुङो डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि। बे डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियासो बे अरुणोदयखौ गोदानै सोसननाय दाननाय बा सोरखौबा चेक खालामनाय बिनि दायित्वखौ बे डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियासो लादों। आरो बे डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियावहाय MLA थायो, कमिटियाव DC थायो, MP थायो। बिनिफ्राय बे कमिटियाव UPPL नि बे MLA फोरानो दङमोन, लिडारफोरानो दङमोन। दा बिसोरसो बे अरुणोदयखौ सोनाय सोरखौबा सोरबा मोनथावैफोरखौ नायबिजिरनाय दाननाय बे खामानिखौ बिसोरसो मावदों। दा बेखौ जोंनि BPF नि सोरबा चेयारमेन, सोरबा ब्लकनि दैदेनगिरि, सोरबा प्राइमारि दैदेनगिरि बिसोरो बे अरुणोदयखौ दाननाय सोसननायनि जेबो दायित्व मोनाखै। आरो मोनसे निर्देश हरबावदोंमोन सेन्टार वाइज मोनफ्रोमबो पलिं सेन्टार वाइज मोनफ्रोमबो राजनीतिक दोलोनि सानै सानै मेम्बार दानानै हरदोंमोन बे DLC डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटिया। दा बिसोरो बै समावहाय बे KYC होनाय बा गोदानै अरुणोदय जाया मोनथावथाव बेखौ बासनि खालामनाय बिथांमोना नायनानै डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियाव हरदों। दा बेवहाय बिथांमोना जे बुंदों निसिमा युथ UPPL नि दैदेनगिरिफ्रा बुंदों जे BPF मा अरुणोदयखौ दानना होदों। BPF सरकार फैनाय लोगो लोगो जों गोदोनिफ्राय मोनजाबाय थानाय जितु अरुणोदय बेखौ दानानै होदों होननानै बिथांमोना बुंदों। दा BPF खौ अरुणोदय दाना होग्रा होनदों। दा बिनि सायाव आं बुंदों जे अरुणोदयनि सायाव जों BPF मा जेबो आखाइ गैया। जालि गोदानै सोसननायनि माखासे खथा फैदोंमोन बेखौ जोंनि BPF नि चेयारमेनफोर मेम्बारफोर बिथांमोना सिलेक्सन खालामनानै बेखौ गावबा गाव ब्लक लेभेलनि जितु CD ब्लक बे ब्लकआव हैदों आरो बेखौ डिस्ट्रिक्टआव DC अफिसाव जमा होफैदों। बेवहाय माखासे दानजादों दानजायाखै बेखौ जोंनि BPF नि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा जेबो आखाइ गैया। दा लास्टआव बुंगोन आं माखासे बिसयखौ दहायनो बुंबाय DLC आरो सेन्टार वाइज माखासे मेम्बार दानानै हरजानाय दंमोन बिथांमोनासो नायबिजिरदों। आरो बै समाव जेब्लानाखि 3.0 जितु अरुणोदयनि माखासे फर्मफोर फैदोंमोन गोदानै सोसननायनि जितुया सार्कुलार फैदोंमोन बे समायाव BCDC अफिसाव KYC होफिननांगौ होननानै पुराना मोनगिरिफोरा KYC होफिननांगौ होननानै निर्देश फैदोंमोन। आरो बे समायाव UPPL नि बै अरुणोदय मोनजाग्राफोरा बा बिसोरखौहाय UPPL नि माखासे लिडारफोरा BPF नि बिजनेस अफिसाव थांनो नाङा बा KYC खौ जमा हैनो नाङा होननानै बिथांमोना बादा होदोंमोन। दा बेबायदि बादा होनायावहाय UPPL नि माखासे बेनिफिसियारिफोरा बे KYC खौ BCDC अफिसाव जमा हैयाखै। नै बिनि बेलायावबो बै पुराना मोनग्राफोरा KYC गोदान होयैनि थाखाय बे 3.0 जितु अरुणोदय बेखौ मोनजायाखै बिथांमोना बिदिनो बाद थांदों माखासेफोरा। दा बिथांमोना बेखौहाय दिनै जों BPF नि सरकारखौ बिथांमोना दोषिदों दा आरो जों लिडारफोरखौ दोषिदों। नाथाय बेनि दोषिया दायिया UPPL नि दैदेनगिरिफोरानो बिथांमोनानो रायजो राजाखौ KYC हैनो बादा होदों BCDC अफिसाव थांनानै।
जे बिटिसि अफिसाव थाङोब्ला बिसोरो माला गाननांगोन बिपिएफआव हाबनांगोन बिनिखायनो बिसोरो बादा होनानै बै समाव KYC खौ होहोआखै बे मोनसे थांबाय दानिया लास्टआव ओरैबायदि जादों माखासे डिसि अफिसाव एसे गाफिलिटिया जादों बेखौ आं इनफरमेसन मोनदों जे डिसि अफिसनि कम्पिउटार एसिस्टेन्टफोरा माखासे भुल खामानि मावदों बिथांमोना जोंनि मोनसे बे चिरां जिल्लायाव बेसेबांनाखि अरुनदयनि खथा फैदोंमोन दा बे खथानि बारायै बिथांमोना जोंनिफ्राय जिखुनु अरुनदयनि फर्म फैनानै फिलआप खालामना लांदोंमोन बेखौ बिथांमोना माखासेखौ बुसनाखै बिनिफ्राय बिथांमोना स्रियै जायगा जायगा BCDCआव बिथांमोना गावसिनि गोदोनि जिथु मावग्राफोर बिथांमोनखौ लानानै फैसा 1500 लानानै बिथांमोना अरुनदयखौ सोनानै होदों बै कम्पिउटार एसिस्टेन्टफोरा नै बेबायदियावबो जोंनि चिरां जिल्लायाव बेसेबांनाखि टारगेटमोन अरुनदयनि बिनि बांसिन बिथांमोना सोनानै बै फुराना माखासे मोनग्राफोरा बेहा दानजानाय जादों बेबायदि आंनि इनफरमेसनाव आं बेखौ मोननाय जादों दा बेखौ आङो ब्लकनि आफादगिरि जानानै बेखौ आं दिनै क्लियारिफिकेसन होदों बेनिफ्राय आरो मोनसे ओरैबायदि जाबावदों जे बै समाव UPPLआ माखासे BCDCफोराव सेक्रेटारि बिथांमोना एपइन्टमेन्ट होलांदोंमोन BCDCआव सेक्रेटारि बे सेक्रेटारिफोरानो बै समाव जेब्लानाखि अरुनदय 3.0 नि जिथु KYC जिथु सोसननायनि जिथु निर्देश बेखौ बिथांमोनानो बे फर्मफोरखौ लानानै बे गोदानै सोसननायनि फर्मफोरखौ लानानै बिथांमोनानो ब्लक अफिसाव थांदोंमोन TD ब्लकआव आरो DC अफिसाव बे सेक्रेटारिफोरानो दायथ' लानानै बे फर्मफोरखौ लानानै थांदोंमोन दा माबा मोनसे भुल जादोंब्लाबो बिथांमोननि दारैनो बेयो भुला जादों आरो बेखौ दिनै UPPLनि दैदेनगिरिफ्रा दिनै BPF-आसो दाननानै होदों होनना बुंदों आं बिनि सायाव आं डाइरेक्ट निसिमा ब्लक BPF-नि आफादगिरि जानानै क्लियारिफिकेसन होदों दिनै बे अरुनदय सोरबा मोननैनि दाया जों BPF-नि दैदेनगिरिफ्रा नङा आं बेखौ दाथियै बुङो जों BPF-आ बेखौ मालाबाबो दानाखै जों BPF-आ मालाबा रायजोनि सिगाङाव जों नंखाय बाथ्रा बुङा आरो थगायाबो रायजोनि जिथु मोननांगौ जिथु बेनिफिसियारिफोरनि मोनथायखौ जों मालाबाबो BPF-आ दानबोफेराखै नै दे जोंनि मोनबा गेरेन्टि आसुनि बे मोनबा गेरेन्टि आसुनिखौबो जों खालि BPF-निल' होआखै जों गोबां बे लेंग्रा लेंग्रिनि आसुनि 10,000खौबो जोङो UPPL-नि माखासे सापर्टारफोरनोबो जों होदों जेरैबायदि बै फाथाबारियाव दं सासे लेंग्रा आथिं जनाय बिथांनोबो जोङो होदों जोङो प्रमान होनो हायो मालिबिटियावबो जोङो होदों बेबायदिनो गोबां जायगायाव जों UPPL-नि सापर्टारफोरनोबो जोङो बे मोनबा गेरेन्टि आसुनिखौ जों होदों दा बेनिफ्राय जों BPF-खौ बिथांमोना जे दुसिदों बेयो बिथांमोननि राजनैतिक मोनसे षड़यन्त्रसो जे BPF-नि इमेजखौ गाज्रि खालामनानै जाहाथे गावसोरनि सापर्टारफोरखौ लाखिनानै जाहाथे भटखौ आदाय खालामनो हायो बिनिसो बिथांमोना दिनै बे षड़यन्त्र खालामबाय थादों आरो मोनसेबाव जे जोंनि निसिमायाव गुबुन जायगानि इउटुबारफोरखौ फैनानै बिथांमोना बाहायदों एस जकिंआ दिनै निसिमानि नङा दिनै बिथाङा फैनानै बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ दिनै इउटुबनि गेजेरजों बिथाङा फोसावदों रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा निसिमानि जेबो A to Z जेबो मिथिया बिथाङा बौ फैनानै बे नंखाय बाथ्रा दिनै इउटुबनि गेजेरजों दिनै रायजो राजाफोरनो नंखाय प्रसार खालामदों बेखौबो आं निन्दिदों दा बेखिनियानो क्लियारिफिकेसना अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय अरुनदय मोननाय मोनैनि सायाव गोबां बाथ्रा जोंनो बिजिरनानै फोरमायनानै होबाय दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय MLA इलेक्सनाव जों बबे मोनसे पलिटिक्स पार्टियाव भटखौ होनांगौ बिनि बागै बुजिनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब